मेंदोब्रा मेंनाय जिरायनाय गिरु बारु थार जाना दंमोन लामाया रावबो दाना दानस'ना नायस'नाबो जों से नंब्रा बगरनि गामिया दिनै ओंखारनानै जोंनिल' थाखाय नङा बयनिबो थाखाय सुबिदा जागोन गिनो गोनां जानाय नंला हराव बारा स्रां जाजोबसिगोन जानायखौ दंबोयोबा नागिरलै जाखांबायना दा न' Hi guys मोजां हाग्राया ओरैबायदि बुंफबजोबनानै दंमोन बेसेबांबा बोसोरनिफ्राय दाननाय जायाखै आरो जोंनि गामिनिल' नङा गुबुन गुबुन गामिनिबो बे लामाजोंनो फरायसुला गथ'फोरा थांलाय फैलाय जायो आरो सोरनाबा बिदिनो टिउसन लानानै गोबाव जाबोनाय मोनाबोनाय गिबोयो होननानै गथ'फोरा जोंनो होननाय लेखा जोंबो सांग्रांथि जाबाय बयनिबो गथ' गथाय दंखायो हिसाबै हराव गियो आरो खामानि दामानि मावनानै मोनाबोनाय जाबोनायफोराबो गिबोयो बेनि थाखायनो जों दिनै सानैसो से नंबर गामिनि गासै रायजोखौबो जों खस्थ' होलायाबासिनो जों ओरैनो थानाय हिसाबै जों दानना होनाय जादों गाइस मोजां मोनोबा लाइक हो मोजां मोनदों गियोमोन ना ए हाग्रायाव दाथ' गिनाय नंलालै दे जाबाय दे नोंसोरो ओइ हाग्रा जाफ्राव जानायाव गियोमोन ना ओमफ्राय दा गिनाय नंला दानना होनायखौ मोजां मोनबाय दे होमबा गिनाय नंला ना दे होमबा थांदो लामाया दानखांनानै मोजां गुवार ब्लां ब्लां नुबाय सिगां बिदि नङामोन खोबथेजोबनायमोन हाग्रा ओरैनोबो लामानि बुंफबजोबनायजों दा आराम नुबाय रायजो लोगोफोर बा नोंथांमोन बेयाव हरावबो टाउनफोरनिफ्राय फैबाय गिथावनामोन लामाया आरो मोनाबिलि जाबाय स्कुलनि लामायाबो गोजानखाय फरायसाफोराबो गियोमोननो दा मोजां मोनदों होनदों गथ'फोरा समायनाबो नुबाय असिनाखिबो नुलायलांदो बिदि नङामोन सिगाङो थेंक इउ